मैखुन ओंखारदों जोंहा मैखुन खानो थाङो मैखुन लायनो नै मैखुन बारदों जोंहा एसे मोजां ओइथिंबो नै जोआ बुरजा बारखादों जेव मैखुनजों नायलाय जि मोजांथार स्नि मोनबाय बैयाव हा दाइखौ खाबावनोसै नै फिसा जाना दङ ओइ बैथिं दंना गैया नायनि बिथिं गैया खोमा गैया बेखौनो खानोसै आया फिसाखौ गारखाया बोथिसे थांसिगोन गासैल' हाखांबाय दा सुनानै हालायनोसै संसै हरखागोन आं बेनो